हेलौ लोगोफोर गिबियावनो गासैखौबो आंनि चेनेलाव खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाग्रोबाय। स' लोगोफोर नैबे भिडिअ धामाका माने थाम्बनेलखौ नुनाय नखा बायदि धामाका जागोन नैबे भिडिअआ। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरोना, जोबजासे नायबा बुजिनाय नङा, भिडिअखौ जोबजासे नायलां बेनिखायनो बुंखादो। स' लोगोफोर थौदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो लोगोफोर नैबे क्लिपखौ नायग्रोना लालाय। फार्स्टआवनो दोङो DN ब्रादारनि DN ब्लग, गासिबोथ' मिथिखायो DN ब्रादारखौ। नैबे क्लिपखौ नायग्रोना ला। आइए देखते हैं, मजा आएगा। Shoot marahnya जोंखौ खुन्दाय दोलो दै रख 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 सेट जोंखौ खुन्दाय दोलो दायो सेट panggilnya dah nih kit ini dia ngebel dah ini lo dah ye be kayaknya lo sebagi be ini lo dah. स' लोगोफोर नैबे क्लिपखौ नुखाबाय जानांगोन नोंथांमोना। स' बे क्लिपाव माने मा दोङो माने स' DN ब्रादारनि एसे गाज्रि थांदों आरोना खुगाया। स' नोंथांमोनाथ' नायखाबाय एसे गाज्रि थांदों खुगाया। स' बेखौनो लानानै गोबाङा शेयार खालामगासिनो, ओमफ्राय माने कमेन्ट हरदों। मानोना कमेन्ट हरदों मिथिबायना, DN ब्रादारा इउटुबार जानानै माने बेबायदि खुगा ओंखारनो मोनखो, बेबायदि माने गाज्रि बुंखो होननानै बुंदों। स' जेबो नङा, बेबायदि गाज्रि बुंनाया जोंनाबो थांफ्लाङो मालाबा। माने रागजोंबा कन्ट्रल हाया आरो ना निजायखौनो, एकदम कन्ट्रल हाया आंबो निजायखौनो। माने खुगाफोरा एसे गाज्रि थांफ्लांखायो, बेखौनो लानानै भाइरेल खालामदो। माने दिनैनि भिडिअ नङा देलाय, एसे गोबाव जाबाय भिडिअआ। स' नोंथांमोना सोरबा नायदो सोरबा नायाखै जानांगौ। बांसिन फेसबुक इउजारफोरानो मिथिगोन, माने DN ब्रादारनि नायनाय भिउवारफोरानो मिथिगोन। माने बे भिडिअ गोबां शेयार जादोंमोन। स' लोगोफोर बेनोमोन, DN ब्रादारनि जेबो भाइरेल नङा, बेनो बुंदोंमोन आरोना। ओमफ्राय कमेन्ट खालामदो DN ब्रादारा एसेबां गाज्रि मा इउटुबार सासे जानानै बेबायदि रावखौ मानो दिहुनखो, बेबो लेथ्रा लेथ्रा मानो बुंखो होनना बुंदों आरोना। स' आंथ' अलरेडि बुंखाबाय जोंनाबो मालाबा मालाबा थांफ्लाङो होननानै। स' बेबायदिखौ बुंनाया मोजाङानो, बेफोरखौ बुंफ्लांनाया मोजां। जोंहा सोरनिबा सिङाव बेफोरखौ दिहुनजाया नङाबा रायजागोन, बेबायदि बुंजाया। स' कन्ट्रल हायैफोराथ' बिदि थांखायो आरोना, जोंनाबो थाङो मालाबा रायलायनाय माबानायावनो बिदि बुंनाया थांखायो। स' बेफोर गाज्रि मोनना लाब गैया। स' ओमफ्राय नेक्स्टआव दोङो लोगोफोर प्रमद सार। प्रमद सारनि मा होनना बुङोबा, प्रमद सारनि फिसाजोनि भाइरेल खालामदों मोनसे सासे मानसिया, माने फेसबुकआव आंबो मोनदों दे बेखौ। बे प्रमद सारनि फिसाजो नङा लोगोफोर, बे 100% प्रमद सारनि फिसाजो नङा। माने बिदि एसे मिलायो सिख्लाया, माने आंबो मिथिया, माने नैसिनि खानाय बकात बिदि मिलायफायो। बेखौनो माने प्रमद सारनि फिसाजो होननानै भाइरेल खालामदो। स' बेफोर नङा, बेफोर 100% नङा लोगोफोर, बे प्रमद सारनि फिसाजो नङा। आरो खनसे बुंबावबाय, बेखौ ओरैनोसो भाइरेल खालामदो आरोना। स' मा बुंनो, फेसबुकफोराव बिदिनो जानला मानला मोनो आरोना। स' बेखौ लानानै सोरबा कमेन्ट खालामहरनायखौ नुदों आङो। माने प्रमद सारनि सासे सरकारनि फिसाजोआनो जुदि बिदि जायोबा आरो जोंलाय मा होनना बुंहरदो आरोना। सानैसो हिन्जावसाफोराबो माने बिदि बुंहरदो माने कमेन्टआव, प्रमद सारनि फिसाजोआनो बिदिबा जोंखौ माने मेगन देरो, जोंखौ मानो माबायो, जों बेरायनो थांबा जोंखौ मानो रायो होनना बुंदो। स' बिदिबा जाया, सिस्टारमोन कमेन्ट खालामनायखौ गारदो। ओमफ्राय बे प्रमद सारनिबो फिसाजो नङा, बिदि भाइरेल बिदि माबा खालामनाङा, बदनाम जायो, बिदि खालामनो मोना। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन, भाइरेल होनना बुंनाय भिडिअ बिदिमोन। स' नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ, DN ब्रादारनियाबो माने एसे खुगाया गाज्रि जादोंमोन ना। आं दिनैनि भिडिअ नायखिनियावनो फोजोबनाय जाबाय। ओमफ्राय निउसावथ' नोंथांमोना गोबां हाकार नुखासिनो मा बमफंनि माबानि गोबां भिडिअ भाइरेल जागासिनो दङ। स' आं सानैसो मानसि बुंहरदो बेफोरनिबो भिडिअ लाबो माबा लाबो होननानै। स' आङो लाबोगोन सानो, माने आंना मबाइलानो चार्ज थायादों आंना, एथा दुथा लोगोफोरनि मबाइलाव आं फिल्म नायनो थाङो, माबा नायनो थाङो, गेमबो गेलेयो। स' चार्ज थाया आंना मबाइला, ओमफ्राय होनोबो नागिरा आरो MB-आबो जोबनो हायो। मा बुंनो आरो, मालाबा मबाइल चार्ज थाया, मालाबा MB जोबो, मा बुंनो आरो बिदिनोसै। आंना मबाइलानो चार्ज थाथिरा, 3-4 होनो दिनाव भिडिअ हाया आं मोनसेल' होनानैनो MB-आनो जोबखाजोबो आंना। 1.5 GB नङा आंना, 1 GB ल'। मा बुंनो आरो, दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं नायखिनि फोजोबनाय जाबाय। स' भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा अन्नानै लाइक खालामनो, ओमफ्राय गोदान बोसोरखौ साबस्क्राइब खालामनो दे। थेंक इउ, लाभ इउ अल।